Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So finally, Dini hai Agwi Swrang थांफिनसिगोन क'क्राझार. आगै ओरै फै दुखु जाबाय हगारहरनो बालायलायथारदोंमोन आङो फंबायखौहाय बिराद मोजां नांबाय आगैजोंहाय शुट खालामनो मोननानै लोगोसे फंबाया माबायदि मोनखो दिनै आं शुट खालामनानै बिराद मोजां मोनदों आं BBC क्रिएशन बिराद मोजां मोनदों बेयाव खालामनानै आरो आदा मैथायानो जोंना डाइरेक्शन होग्राया बिराद मोजां मोनदों आं बेजों खालामनानै आंथ' बिराद हेपि आगै सोरां आरो लोगोसे मैथा प्रबिन बर'जों माने डाइरेक्शनाव खामानि मावनो मोननानै आरो फाइनाली लाकि फिल खालामदों ओमफ्राय जोंनि बे BBC माने बड' ब्रादार्स क्रिएशनावहाय फार्स्ट मिउजिक भिडिअ जागोन आरो आगै सोरांजों आंजोंनो स' बयबो रायजो राजाफ्रा जोंखौ बुहुत सापर्ट खालामदो ना अननायखौ जासिहरदो ओरैनोबाबो सापर्ट खालामखायो थेवब्लाबो आरोबाव सापर्ट खालामबावदो जेला मिउजिक भिडिअ फैयो अब्लाहाय आंनि मिथि नार्जारी इउटुब चेनेलावबो आं कमिउनिटियाव लिंकखौहाय होनानै होगोन स' नोंथांमोना बयबो नायदो आरो थाबैनो रिलिज जागोन ना आरो आसा खालामदों बयबो मोजां मोनगोन होननानैहाय मानोना जों बेयावहाय बहुत इउनिक कनसेप्ट लाबोदों गुबै मेथाइया आरो जोंनि थाखायबो बहुत गोदान एक्सपिरियेन्स आरो जेनेका जों माने एक्टिं खालामदों माने बिराद गोदान एक्सपिरियेन्स आरो स' थेवबो बिराद मोजां नांबाय आरो आगै सोरांजों खालामनानै आरो आसा खालामदों नेक्स्टआव आरो खालामनो मोनबावगोन होननानैहाय थेंक इउ स' माच आगै फैनायनि थाखाय बा दा आगैया थांनांसिगौ लेट जागोन गोजानबो नालाय ओंखाम जानानै आगैमोनखौ बिदाय हरनोसै आरो फैदो बिदिबा ओंखाम जानोसै आगै जानायफ्राबो मोजाङै जायाखै नेक्स्ट मालाबा फैबा मोजां आयौ कार्बिआलंआव फैनानै आं फुरा गुमा गोथावल' मोनजासिबाय थादों ओमफ्राय एम्फौ गुमा गोथाव मोनजाफेराखैमोन फंबाया बेसेरा एम्फौखौथ' जायो ओमफ्राय गुमा गोथाव मोनजाफेराखैमोन आरो जाहोबाय आं माबायदि मोनदों गोथाव आयौ बिराद गोथाव मोनदों आं फार्स्ट टाइम आरो बाथोनाथ' सबसे बेस्ट माय गॉड थैंक यू सो मच फैदो बिदिब्ला जों खालामनोसै फै दा आगै सोराङा फाइनाली थांबाय ओमफ्राय दा बिनि गेजेरावनो आं नोंथांमोनजों मोनसे प्रडाक्टनि बागै शेयार खालामनो फैदो जाहैबाय मामा आर्थनि उपटन फेशियल किट नोंथांमोना नायनो हागोन नै ओमफ्राय फेशियलखौ मानो खालामनांगौ जायो होनब्ला जोंथ' एनि टाइम मेकआपआव थायो माब्लाबा ओमफ्राय बेनिखायनो माने सानबार्न जायो सान्दुं ओमफ्राय स्किनाबो माने एसे माने रिंकल्स जानो हमो बेफोरबायदिनि थाखाय जों फेशियलखौ आरो यां लुक्स बा ग्ल'यिं स्किन मोननो थाखाय जोङो मा होनो फेशियलखौ खालामनांगौ जायो आरो माने मासाव खनसेफोरबाबो मस्ट माने इम्परटेन्ट आरो हा जेनेबा 25नि गोजौनि मानसिफोरा बांसिनानो खालामनांगौ जायो आरो फेशियलखौहाय स' बिनिखायनो आङो दा गाव पार्लाराव थांनानै खालामस्लायस्लाय न'आवनो खालामनो होननानैहाय न'आवनो खालामो आरो ओमफ्राय आङो लायो मामा आर्थनि उपटन माने फेशियल किटखौ आं इउज खालामो उपटन माने हालदैनि आरो नोंथांमोनाथ' मिन्थिखायो हालदैयाहाय ओरैबायदि मोजां उदैनि थाखायबो जायोबाथाय सबसे मोजां बेस्ट माने हालदैयानो मोजां रिजाल्ट होयो होननानै थिग बिदिनो आं ओंखायनो हालदैनि फेशियल किटखौ लायो आरो स' नोंथांमोना बेयावहाय नायनो हागोन मा प्रडाक्ट दङ नोंथांमोना बे प्रडाक्टखौ नायनानै लादों टार्मेरिक आरो सेफ्रननि टार्मेरिकआ एन्टि अक्सिडेन्ट्स आरो लोगोसे एन्टि इनफ्लेमेटरि मेकिं स्किन ग्ल' माने एजिंखौबो आरो लोगोसे सान डेमेजखौबो मोजां खालामो ओमफ्राय सेफ्रना सुट स्किन आरो रिपेयारिं मोखांनि सेल्सफोरखौ रिपेयारिं खालामो आरो बेयाव नुगोन नोंथांमोना स्टेप 1 स्टेप 2 स्टेप 3 गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेखौ इउज खालामोबा नोंथांमोना ब्राइटेन स्किन टन रिमुभ टेन जेन्टलि एक्सफलिएट आरो फ्रि अफ पेराबेन्स टक्सिन आरो लोगोसे केमिकेल फ्रिबो नोंथांमोना मोननो हागोन आरो स' नोंथांमोना नायदो बेखौहाय आं इउज खालामनो थाखाय मा लादों बेयाव आं दै लादों बलावहाय मोनसे टिश्यू पेपार लादों नोंथांमोना बेयावहाय टावेल बा कटनबो इउज खालामनो हागोन बाट आं बेखिनिखौ लादों आरो ओमफ्राय नायदो बेवहाय स्टेप 1 स्टेप 2 बेखौ आङो गावनि मोखांखौहाय टिश्यूजोंहाय एसे फुगारनानै लाग्रोनोसै बा नोंथांमोना गुरै टावेलबो इउज खालामनो हागोन जाय माने मा होनो दैयाव एसे सोमनानै बा कटनबो नोंथांमोना इउज खालामनो हागोन आरो थिग ओमफ्राय मोखांखौ आं एसे सुनानै लाग्रोबाय टिश्यूजोंहाय ओमफ्राय बेखौ इउज खालामनोथ' बिराद गोरलै आरो नोंथांमोनाथ' नुखादोंना स्टेप लिरनाय दंखायो स्टेप 1आव मा खालामनांगौ मा खालामनाङा थिग बिदिनो आङो दा स्टेप 1खौहाय इउज खालामग्रोनोसै आरो क्लिनजिं मिल्कखौहाय दा आं क्लिनजिंजोंहाय मोखांखौ क्लिन खालामनानै लाग्रोनोसै बेखौहाय नोंथांमोना गोदोना सोरनियावबो एप्लाइ खालामनो हागोन क्लिन खालामनो हागोन क्लिन खालामखांनानै आं दा बेखौहाय वाश खालामफिनबाय आं दा नाम्बार 2 फेस स्क्राबखौ इउज खालामनोसै नोंथांमोना बेखौबो गोदोना मोखां इउज खालामनो हागोन 2 to 3 मिनिट्स बेखौ मासाज खालामनानै नोंथांमोना दैजों सुनानै आरो गोरान ड्राइ टिश्यूजोंहाय नोंथांमोना बेखौहाय फुगारनानै लानो हागोन आं दा फुगारनानैहाय बेखौहाय ड्राइ टिश्यूजोंबो फुगारनोसै ओमफ्राय आं दा नाम्बार 3 सुटिं जेलखौहाय मासाज खालामनोसै बेखौ नोंथांमोना स्किनाव एबजर्ब जाजासिम मासाज खालामनानै लानांगौ बेनि ओमफ्राय आं दा नाम्बार 4 मासाज क्रिमखौहाय इउज खालामनोसै बेखौहाय नोंथांमोनाहाय मासाज क्रिमखौ 5 to 10 मिनिट्स मासाज खालामनांगौ ओमफ्राय गासिबो स्किनाव हाबजोबनायनि उनावहाय नोंथांमोना फुगारनोबो हायो फुगाराबो हायो
ओमफ्राय आं दा नाम्बार 5 फेस मास्कखौहाय इउज खालामनोसै बेखौ नोंथांमोना गासिबो मोखाङाव फुननानैहाय खमावबो 5 to 10 मिनिट्स नोंथांमोना बेखौहाय राननो होनांगौ रानखांनायनि उनावसो नोंथांमोना बेखौहाय फुगारनांगौ आरो दा आं फोनजोब्बाय नै गासिबो फोननानै आंनो दसे दोनथ'नोसै बेखौ खमावबो ओमफ्राय बेखौ आं दैजोंहाय एसे गिसि खालामनानै लानानै बेखौ एसे मासाज खालामनानैहाय बेखौ आङो टिसुखौ एसे गिसि खालामनानै मोजाङै आं बेखौ फुगारनानै लानोसै नायनो हागोन नोंथांमोना बेखौ आं मोजाङै आराम सफ्टलि फुगारनोसै ओमफ्राय बेखौ गोरान टावेलजों आरामसे मोखांखौ फुगारनानै लाबाय बिनि उनावहाय आं नाम्बार 6 ग्लो क्रिमखौहाय आङो इउज खालामनोसै आरो दा बे ग्लो क्रिमखौ इउज खालामनानै आङो आरामसे थानोसै आरो बा उन्दुनोसै आरो स' नायदो ओमफ्राय ओरैबायदि सान्ति मोनगोन आरो नोंथांमोना बेखौ खालामखांनायनि उनाव फेसखौबो ग्ल' मोनगोन मामा आर्थनि प्रडाक्टआ बिनि थाखायनो मोजां लोगोफोर गासिबो अल हार्मफुल केमिकेल फ्रि जायो आरो लोगोसे अल नेचारेल आरो नोंथांमोना बेखौहाय मामा आर्थ वेबसाइट मामा आर्थ एप लोगोसे अमेजन नाइका फ्लिपकार्ट आरो पार्पलावबो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन आरो जुदि आंनि नार्जारि 2022 क'डखौ इउज खालामोबा 20% डिसकाउन्टआवबो मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बे प्रडाक्टखौ जुदि बे वेबसाइटआव बायबाय थायोबा नोंथांमोननि नामाव बिसोर बिफां फांसे गायगोन आरो लोगोसे नोंसिनि लिंकआवहाय बिसोर बे बिफांखौहाय प्रडाक्ट साफायनानै सेन्ड खालामहरगोन आरो स' बिदिब्ला फैदो लिंक इन डिसक्रिप्शन होननानै आं खिथाखाबाय नोंथांमोना जुदि बायनो गोसो दंबा डिसक्रिप्शनाव थांदो लिंकआव थांनानै नोंथांमोना प्रडाक्टखौ आरो लोगोसे मामा आर्टआ प्लास्टिक पजिटिभ आरो इन्डियान ब्रेन्ड मामा आर्टआ गावनि अफिसियेल एप्स लन्च खालामबाय जेराव नोंथांमोना एक्सट्रा डिसकाउन्टबो मोननो हागोन आरो मामा आर्टआ लन्च खालामदों लयेलिटि प्रग्राम आरो गुडनेस इनसाइडारबो जेराव नोंथाङा मोननो हागोन फ्रि शिपिंस आरो फ्रि गिफ्ट्स गासिबो अर्डार्स आरो इनक्लुसिभ सेल्स नाथाय खालि इनसाइडार्सफ्राल' आरो गुडनेस इनसाइडारनि लिंकखौबो आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों स' बिदिब्ला नोंथांमोना आरो प्रडाक्टखौबो नांगौबा लिंकआ डिसक्रिप्शनाव दंखाजोबो स' बिदिब्ला फैदो जों भिडिअखौहाय स्टार्ट खालामफिननोसै माखासेया जाग्रोबायानो गुमैयाबो आंखौ गारनानै दिनै फार्स्ट ओंखाम जाबाय आरो मासि गाज्रि बिलाय जंखायबाय थायो फैदो आगै मा जाखो आयै थांखालि दावदै जाहोहरो आरो जालायदो आरो बेदरबो गैया आगै सोरां सना मोजाङैथ' मोनजायाखिसै ओंखाम मैया हांसो बुथारबाय फंबाया हांसो जायानो ओरैबायदि दुखुनांथावनाय दिनै दावदै ओमफ्राय ना गोरान बिदिसो जाहरनोसै आरो नेक्स्ट टाइम फैफिनबा जानोसै जोंहा मोजांनो ना दे जादो दे साडाप गुमै बिथिं राकेशनि मेकआपआव आं ओरैबायदि माने हेपि ना आगै ओरैबायदि मोजां मोनदों इन फिउचार राकेशनि मेकआप खालामजानो मोनबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो गुमै फैदो जाफैदो नै फुलकबि आलु आगै सना जादो आंबो जानि Dole na mo ko. Dole ko na yan. Gule buri ligin dala. बोर मोनदों मोजां रायजो मोनजाथों बिदिनो मोजां बोर मोननानै मोजां हिनजाव मोननो हाथों फंबाय आंनि बिबोनाव जे मोजां हौवा मोनगोन आंहा फोथायनाय दं माने मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों माने पुरा गोजोनदों औ बासिना लानो होनदों आं मोजां मोनदों माने दे उनाव लोगो मोनगोन दे आजा गोजोनाखै होनबा सोर जालु हौवाखौ मोजां सायख'लायदों मोजाङै मोजां सायख'लायदों आरो सान्थियाबो मोजां सायख'ना लादों थांनाय नोंनाव थां मानसि रामराव थांनो ना मोजाङै मोजां सेब जागोन थेंक इउ बिराद मिस खालामसिगोन नोंसोरखौथ' आरो जोंथ' आरो मा होनो जोंना जोबबावाखै बादिया आंबो थाबावगौमोन आरो जों बुजियोना टिचारफोरखौ ओंखायनो मोनगोन नों बिदि जोंबायदि एथ' उल्था जालायना होग्रा फन रायगासिनो नै
बिराद गियानबो दं माखासे गियानाबो गैयालै बे गथ'नाव बिराद गियानबो दं माखासे गियानबो गैया दे फसायना लाग्रोदो गारिखौ आर्जेन्ट गियानानो खम थिंख्लां दंफाङा नोंसोर बिराद मोजां मोनोना जानो एबार लांनो हागोन आं थिंख्लांखौ ना गोदै बिनि थिंख्लाङा दहायनो हाननो हागौमोन थाइनै थाइथाम दे आगै सना दे दे थांदो दे औ बाय सेफ जार्नि आथिसे जाव औ थां दे फै सेफ जार्नि दा साहा था लोंलांदो लामाफोरा बाय आगै बाय बाय थांबाय दुखु मोननानै थांफाबाय सासेया इमारजेन्सि गियानानो गैया